अल बिटिसि आवहाय जोंहा जेरावबो मोजां बिपिपिएलआ जोबोद मोजां आरो बिपिएफ हान्जाया जिहेतु जोबोद दुरबल जालांबाय कन्टेस्टआथ' इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो थागोन नाथाय दिनै बिपिएफआ जिहेतु लिडारफ्रा बिपिएफखौ गारै गारै खारजोब्बाय बिपिएफआव भबिसत गैला बिपिएफनि नावआ गोदोबाय होननानै बे नावआव रावबो गाखोनो नागिरला बिपिएफनि नावआव जाय गाखोगोन बेनो गोदोफागोन दैमायावहाय ओंखायनो दिनै बिपिएफनि नावआव रावबो गाखोला आरो गावसिनि दैदेनगिरिफ्रानो जिहेतु बिपिएफनि सायाव फोथायनाय गैला बेयाव इयुन गैला होननानै बिथांमोना गारनानै खारखाजोब्बाय गतिके बिपिएफजों आरो सोर थाबावनो दा जिहेतु जोंनि मेन बिरोधि बिपिएफआनो जिहेतु दुरबल जालांबाय इउपिपिएलनि मोखाङाव आरो गुबुन रावबो बिरोधि गैला जोङो 40टा समस्तियाव मेक्सिमाम सिट देरहानानै 25निफ्रायबो बांसिन जोङो सिट देरहानानै हारसिङैनो जोङो 2025आव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों सरकार दानो थांगासिनो दं एलायन्सनि बाथ्राखौ जोङो बुंनो हानाय नङा एलायन्सनि बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायगासिनो दङ जोंहा बिटिसिआव 40टा समस्ति दङ 3200 बुथफोर दङ 420 बिसिडिसि दङ 3200 बुथआव 420 बिसिडिसिआव आरो 40टा समस्तियावबो जोंनि साखाफाराया सोलिगासिनो दङ दा जोङो एलायन्सआ थागोन ना थाया बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा थांखि लानानै जोंनो खोन्थाब्लानो जोङो इलेक्सननि थाखाय फुरा प्रिपेयार जानानै दं जोङो 40टा समस्तियावबो जोंना रेडि जोब गासिबो कर्मीफ्रा दिनैबो नोंथांमोना नुबाय बिसिडिसिफ्राबो रेडि जोबसै गतिके जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायनानै जुदि एलायन्सआ जुदि जायोब्ला जोङो बिसिबांथा सिटआव गेलेनांगौ बेखौ खोन्थाहरबानो जों बै सिटफ्राव जोङो रेडि जाजोबगोन आरो एलायन्सजों गेलेनाङा होननानै जुदि दैदेनगिरिफ्रा थांखि लायोब्ला बिनि थाखायबो जोङो रेडि जानानै दंखाजोबो